Hello friends, welcome back to my Bodo Job Info YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे फिन बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आंनि नायगिरि लोगो नोंथांमोन आरो आंबो मोजाङैनो दङ। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि लोगोनो राननानै होबानो जाबाय भिडिअखौ जाहाथे जायफोर एलिजिबिलिटि दङ बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नैबे साखरिखौ। जोबोर मोजां खौरां लोगोफोर गासिबो दायो साख्रि ओंखारगासिनो आसाम स्टेटआव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय बहुत साख्रि ओंखारगासिनो दायो पस्ट ओंखारगासिनो स' नोंथांमोना बेवहाय नायलांदो मा पस्ट ओंखारदों बेवहाय बे जादों गुवाहाटी हाइ कर्टनिफ्राय फैदों आरो बियो आसाम नागालेण्ड मिज'राम आरो अरुणाचलनि गासिबो केन्डिडेटआनो एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे एसटि नि थाखाय बे एक्सट्रा स्पेशल पस्ट फैदों एसटि जानांगोन एसटिएच आरो एसटिपि आरो लोगोसे पिडब्लिउडि नि जानांगोन लोगोफोर। स' दानिया जों भिडिअखौ जागायदिनि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ लारि लारि नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे जाबाय लोगोफोर गुवाहाटी हाइ कर्टनि एडभार्टाइजमेन्ट बियो लोगोफोर बेनि एडभार्टाइजमेन्ट डेटआ फैदोंमोन 29 मेआव फैदोंमोन लोगोफोर आरो बिनि साबमिशन लास्ट डेट आरो एप्लाइ डेटखौ आं बेवहाय बुंनानै होनि बे जाहैबाय एप्लाइ डेटआ जागोन 3 जुननिफ्राय जागोन लोगोफोर आरो बिनि लास्ट डेटआ 24 जुनसिम थागोन आरो बिनि पेमेन्ट दाननायनि लास्ट डेटआ 26 जुनसिम थागोन लोगोफोर। बिनि गेजेराव नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन। बेवहाय आं बुंनानै होखानि एप्लिकेसन फिस दं लोगोफोर एसटि आ 150 आरो पिडब्लिउडि बा बेवहाय नांनाय नङा लोगोफोर। स' नोंथांमोना पस्टखौ नायबानो जाबाय। पस्टनि नेमा जादों सिस्टेम एसिस्टेन्ट लोगोफोर गासै टटेल पस्ट दङ 6 पस्ट दं भेकेन्सिया आरो बेवहाय एसटिपि आवहाय 4 दङ आरो एसटिएच आव 2 दङ लोगोफोर आरो बेनि सेलारिया जाहैबाय लोगोफोर पे स्केला 14,000 निफ्राय लानानै 60,500 जागोन पार मान्थ आरो ग्रेड पे दङ लोगोसे 5,600। स' नोंथांमोना बेवहाय नायलांबानो जाबाय मा नांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा एलिजिबिलिटिया क्राइटेरिया दङ बेवहाय नोंथांमोना नुलांगोन। गिबियावनो दङ 2 नाम्बाराव दङ लोगोफोर BCA थानांगोन 60% जानांगोन आरो लोगोसे 1 इयार एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन जिखुनु इनस्टिटिउसन नङाब्ला अर्गेनाइजेसनाव मावनाय आरो जुदि बे गैयाब्ला BSc थानांगोन लोगोफोर 1 इयार पोस्ट ग्रेजुएट डिप्ल'मा इन कम्पिउटार साइन्स बा एप्लिकेसन विथ 60% मार्क्स थानांगोन लोगोफोर आरो 1 इयार एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन आरो नङाब्ला डिप्ल'मा थानांगोन होल्डार्स फ्रम पलिटेक्निक इन कम्पिउटार साइन्स बा इन्जिनियारिं बा इलेक्ट्रनिक्स बा टेलिकमिउनिकेसनाव 60% थानांगोन लोगोसे नोंथांमोना 2 इयार एक्सपिरियेन्स वर्किं एक्सपिरियेन्स थानांगोन आरो लोगोफोर अर्गेनाइजेसनाव मावनाय नङाब्ला जिखुनु इनस्टिटिउसनाव मावनाय आरो लोगोसे 3 आव दङ बेवहाय दङ 2 आव दङ लास्ट 2 आव दङ अफिसियेल लेंगुवेजनि टेस्ट जागोन बेयाव आसामनि लेंगुवेजनि बेवहायबो टेस्ट खालामनाय जागोन एसामिस लेंगुवेजनि सायाव अफिसियेल लेंगुवेजनि सायाव नोंथांमोनखौ टेस्ट खालामनाय जागोन आरो दा आं नाम्बार 3 बुंनि नोंथांमोननि एजआ बेसेबां जानांगोन। एजआव बारा टेनसन गैया लोगोफोर बेवहाय दङ एसटिपि आरो एसटिएचआ 21 निफ्राय लानानै 43 सिम खालामनो हागोन एप्लाइ आरो नोंथाङा जुदि पिडब्लिउडि एरियानिब्ला 21 निफ्राय लानानै 48 सिम नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। सेलेक्सन प्रसेसआव नायबानो जाबाय नोंथांमोना बेवहाय नुदों एग्जामा गासै 3 स्टेजनि जागोन आरो टटेल मार्कआ गासै 200 मार्क्सनि जागोन आरो बेयाव फार्स्टआवनो गिबियावनो रिटेन एग्जाम जागोन 140 नि बेवहाय नेगेटिभ मार्किं थानाय नङा आरो मोनसे कुइसनावहाय 1 मार्क मोननाय जागोन नोंथांमोना जुदि कारेक्ट जायोब्ला। सेक्सन दं बेवहाय सेक्सन वाइज दङ मा साबजेक्टआव बेसेबां नाम्बार दङ। इंलिसाव दङ 20 दं लोगोफोर आरो रिजनिंआव दङ 25 दङ जिकेआव दङ 25 अफिसियेल लेंगुवेज अफ द स्टेट अफ आसामाव दङ 20 एसामिस लेंगुवेजआवहाय 20 दङ लोगोफोर आरो प्रोफेशनेल नलेजाव 50 नाम्बार थागोन लोगोफोर 50 मार्क्सनि जागोन बियो आरो बे जोबखांनायनि उनाव जुदि नोंथांमोना बे एग्जामाव क्वालिफाइ जायोब्ला नोंथांमोनखौ नेक्स्ट टेस्टनि थाखाय लेंहरगोन बे जाहैबाय प्रेक्टिकेल टेस्ट थागोन लोगोफोर प्रेक्टिकेल टेस्टआव 30 नाम्बारनि थागोन आरो जुदि बेवहायबो क्वालिफाइ जायोब्ला नोंथांमोना लास्टआव भाइभा थागोन बेवहाय 30 नाम्बारनि जागोन लोगोफोर बेयावबो नोंथांमोना पास खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना फाइनाल सिलेक्सनाव क्वालिफाइड जागोन आरो नोंथांमोननि एडमिट कार्ड आरो डेट अफ एग्जामा माब्ला जागोन नोंथांमोना नटिसआव नुगोन नोंथांमोना नैबे वेबसाइटआव थांनानै नायनांगोन www.ghconline.gov.in आव थांनानै नोंथांमोना चेक खालामबाय थानो हागोन आरो माब्ला एग्जाम जागोन बा मा नटिस होदों बिनि सायाव नोंथांमोना नायबाय थानो हागोन आरो नोंथांमोननि
माखासे इन्सट्राक्सन दङ बे सिगनेचारा 5 KB निफ्राय लानानै 30 KB सिम जानांगोन आरो फट'आबो सिगनेचाराबो होमबासो बियो साबमिट जागोन नङाब्ला गिदिर फिसाबा माने रिजेक्ट जानायनि चान्स थागोन आरो नोंथांमोना बेवहाय एप्लिकेशन फिस होनांगोन खिन्थु बेवहाय जाहैबाय STP आरो STH आ एखेयानो बेवहाय 150 फिस पे खालामनांगोन अनलाइन दाननांगोन बेखौ आरो जुदि नोंथाङा PWD निब्ला नोंथाङा फिस होनांनाय नङा आरो बेवहाय नोंथाङा ओरैनो गगोन टर्म्स एन्ड कन्डिशन दङ बेखौ नोंथांमोना PDF फाइलाव थांनानै नायनो हागोन आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो गोसोबा 3 जुननिफ्राय जागोन बियो 24 सिम आरो बिनि पेमेन्ट लास्ट डेटआ 26 सिम थागोन नोंथांमोना बारा टेनसन लानाङा अनलाइनआ जाथ'वाखै 3 निफ्राय जागोन लोगोफोर बे एडभार्टाइजआ फैदोंमोन 29 मेआव फैदोंमोन लोगोफोर आरो बिनि लास्ट डेटआ 24 सिम थागोन जेबो टेनसन लानाङा नोंथांमोना जुदि एलिजिबिलिटि जायोब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दायो जोबोर मोजां खौरां लोगोफोर माने जबानो जब ओंखारगासिनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय माने जेसेबांखि माने जब ओंखारगोन आं नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान आपडेट होबाय थागोन आरो लोगोसे आङो हानायसेबां नोंथांमोननो हेल्प होगोन आरो मा खालामनांगौ मा खालामनाङा आं नोंथांमोननि सायाव आरो एभरि सानडे माने सम मोनोब्ला आं जिके लाबोगोन नोंथांमोना नायबाय थानो हागोन इम्परटेन्ट जिके लाबोगोन स' नोंथांमोना जुदि चेनेलाव सोरबाफोर गोदान नायफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय माने साबस्क्राइब खालामोब्ला लाइक खालामोब्ला माने मटिभेसन मोनो आरो जों माने भिडिअ खालामबाय थानो स' नोंथांमोननि गेजेराव बेखिनिखौ बुंनानै आङो बेखिनियाव भिडिअखौ फोजोबथ'बाय